Hello guys, welcome to my new vlog. नोंथांमोनखौ बे आंनि गोदान मोनसे भिडिअ'आव फिन खेबसेबाव बरायफिनना लानाय जाबाय आरोना गाइस। स' दिनै गाइस माने जोंनि खाथियावनो बरसलायावहाय माने फुटबल जादों आरोना। स' बेवहाय नायनो थांनो नागिरदों। स' माने जोङो फाइनाल मेच आरोना गाइस। स' नोंथांमोननि गेजेरावबो देखायनो सानबाय आरोना गाइस। नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय फुटबला सोर देरहायो सोर जेनो नोंथांमोननो क्लियारलि देखायनाय जागोन आरोना गाइस। स' बिदिबा भिडिअ'खौ जागायलांनोसै गाइस। दायो जोङो नै ओंखारबाय आरोना। जोंहा नै लोगोआव दङ सासे जुबिन, ओमफ्राय सानैजों थांसै आरोना गाइस। ओरैजाय हनै रेडि थांसै जों दा, ओमफ्राय डाइरेक्ट फुटबल जायगायावहाय लोगो मोनसिगोन आरोना गाइस। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइस। ओरैजाय गामिनि फिल्डआवबो गथ'फोरा गेलेगासिनो आरोना गाइस। ओमफ्राय जों गामिनि हाला दायो गाइस। माने जोंनिथिं ओरैजाय लामा बानायगासिनो आरोना, हाइ फाइ लामा जागोन आरोना बियो। डाइरेक्ट दलगावनिफ्राय तेजपुर मोननो थांलायसै आरो लामा बानायगासिनो आरोना। जोंनिथिंबो बिराद गिदिर आरोना लामाया। स' माने तेजपुराव मोनहैगोन होननाय खोनादों आरोना बेयो। जोंनि गामिजोंनो थांगोन आरोना, जोंनि गामि गेजेरजोंनो नायलांसै मोनहैना मोनहैया आरोना लामाया मोनथिला आरोना। स' नै दायो बानायगासिनो लामाखौ, जों मोनहैसिगोन आरोना। जों दायो मोनफैबाय आरोना बे जायगायावहाय नै खेला जायगायाव जानो गोनां जायगायाव मोनफैबाय जोङो। ओरैजाय बिराद मानसि जादों आरोना, बिराद मानसि जादों। ओरैजाय फैगासिनो मानसिफोर नायलांबाय थादो गाइस। नोंथांमोनाबो आं देखायनोसै मा मा वार्म आप खालामगासिनो गाइस। ओरैजाय हनै गेलेग्राफ्रा मोनसेया जाबाय ढेकियाजुलि टाउन क्लाब, ओमफ्राय मोनसेया जाबाय माने हग्राजुलि आरोना, ढेकियाजुलिनो हग्राजुलि। जाम्बा सियारखौनो जोंनिया बोखांथारना लाबोबाय दाइसनिफ्राय आरोना गाइस। बिदिबो जायो नामा सिखाव साला। स' गाइस दायो माने जों नायनोसै माया देरहायो। माने दायो दङ जोंहा टाउन क्लाब आरो ढेकियाजुलि टाउन क्लाब आरो ओमफ्राय हग्राजुलि आरोना। स' नोंथांमोना नायलांबाय थादो सोर देरहायो नोंथांमोना देखायसिगोन आरोना गाइस। स' नायलांबाय थादो बिराद मानसि जाखादों। जोंहा बेवहाय भिडिअ खालामबाय थादो, जोंहा गिरिधर फंबाया आरोना इउटुबनि थाखाय आरोना भिडिअ खालामबाय ब्लग खालामगासिनो आरोना गाइस। नोंथांमोना नुगोन आरोना, नायबानो जाबाय। ओरैजाय तामाम मानसि जाखादों। অ' দাদা কোনে জিকিব আজি কওকচোন অলপ। হা কাৰ লগত আছে আপুনি ছাপৰ্ট কওকচোন। হা দুটা ভালো আছে নে? নহয় নহয়, এনেতো এজন এটাতো আছে না আপোনাৰ। কাক ভাল পাইছে? हग्राजुलि एखेबारे। जोंहा नै माने हग्राजुलिखौ सापर्ट जादों। जोंहा खेलाया जागायबाय आरोना गाइस। नै दामना नायबानो जाबाय। Hoi. Speed. Manas. Nanga be nanga. Corner. Oh my god, bola udah deh. Jangan senang dulu lah. Second chance. Ronaldo second chance benda. Apa? Heading deh. Are, goalkeeper danger om, Mbak. Offside हमनायनि रिएक्शनफोरखौ नाय आरोना नायग्राफोरनिखौ गाइस। डेन्जार आला खालामखायो माने बिसोरनिया। हेडिं औ आरे हेडिंआनो नाङासै। गाइस हाफ टाइम जाबाय आरोना दायो माने आरोना गासैबो टिमाबो माने हाबाखै दायो ड्र खालामदों 0-0 आरोना। गेलेनो मानो हायाखै बे हायाखै गेलेनो गल
আশা কৰোঁ আপোনাৰ ক্ৰীড়া wow বঢ়িয়া দুইটি দল বৰষুণীয়াভাৱে শূন্য গ'লৰ ব্যৱধানত ভাৰসাম্য ৰক্ষা কৰি এক উজ্জীৱিত খেল আমাক এতিয়ালৈকে প্ৰদৰ্শন কৰিবলৈ সক্ষম হৈছে। ৰাজনাথ, এতিয়ালৈকে যি খেল অনুষ্ঠিত হৈছে দুইটি দল হুগ্ৰাজুলি টি ফুটবল ক্লাব আৰু ঢেকিয়াজুলি টাউন ক্লাব, কোনটো দলৰ খেল আপুনি উৎকৃষ্ট বা কাৰণ কোনটো দলে আজি জিকাৰ সম্ভাৱনা যথেষ্ট আপুনি দেখা পাইছে? ৰাজু খেল প্ৰদৰ্শন কৰিছে কাৰণে আজি ফাইনেল খেল দুইটা দলে পাইছে আৰু যথেষ্ট ৰোমাঞ্চকৰ খেল। হুগ্ৰাজুলি ফুটবল ক্লাবে বৰচলাৰ পৰা বহুতবাৰ 3বাৰ বঁটা লৈ গৈছে। হুগ্ৰাজুলি ফুটবল দলৰ ৰঞ্জিত পাইকাৰ বলাৰ জৰিয়তে 1-0 গ'লৰ অগ্ৰগতি লাভ কৰিছে। এয়া দ্বিতীয়টো গ'ল কৰাৰ সুযোগ তেওঁলোকে ঢেকিয়াজুলি টাউন ক্লাবৰ গোলৰক্ষক যথেষ্ট ইয়েলো কার্ডের প্রদর্শন ঢেকিয়াজুলি 13 নম্বর খেলবে অশ্বিনী রাভার বিপক্ষে। সুযোগ লাভ কৰিছে আরে গোলকিপার হম না এমন না ইসলামে প্রথমটি গোল করার সক্ষম হয়েছে। গতিকে ঢেকিয়াজুলি কিন্তু যদি আমি দেখিছোঁ হুগ্ৰাজুলি দলৰ প্ৰত্যাক্ৰমণ যথেষ্ট বৃদ্ধি পাইছে। তেওঁলোকে গোলৰ ব্যৱধান বৃদ্ধি কৰিবলৈ প্ৰদৰ্শন কৰি প্ৰথম গোল কৰিবলৈ সক্ষম হৈছে। 7 নম্বৰ খেলুৱৈ ৰঞ্জিত পাইক। হিচাপে আমাক সহযোগ কৰিছে ৰাজু বসু আৰু অমৰ ঘোষ। তেওঁলোক দুয়োজনে লগতে আজিৰ শ্ৰেষ্ঠ খেলুৱৈ নিৰ্বাচনো কৰিব আৰু গোল পোষ্টৰ দুয়ো দিশে গোল নিৰীক্ষক হিচাপে আছে উত্তৰ দিশৰ গোল পোষ্টত ফাইজুৰ ৰহমান আৰু জয়ৰাম নাথ আৰু দক্ষিণ দিশত বিমান বৰাই বাৰে বাৰে ঘড়ীটো লৈ নিৰীক্ষণ কৰি আছে। ফুটবল দল 1 ঢেকিয়াজুলি টাউন ক্লাব 0। 1-0 গ'লৰ ব্যৱধানত ঢেকিয়াজুলি টাউন ক্লাবৰ বিপক্ষে হুগ্ৰাজুলি টি ফুটবল দলৰ অগ্ৰগতি। ফাইনেল হুসেন 1-0 টাউন ক্লাবের বিপক্ষে 2022 সাল বর্ষত অনুষ্ঠিত হওয়ায় সরকার মোহাম্মদ আলী পৌরাণী টাউন নগদ ধরনের যে ট্রফি ফুটবল খেল আছে ओमफ्राय बिथिंनै गाइस लोगो मोनबाय जोंहा सासे गिरिधर बर' इउटिउबार मादे खबरा बुं खबरा मोजां ना सोरखौ देरहागोन बायदि मोननाय नों आंथ' गेलेनायाथ' मोननाय टाइमावबो बारा लाबोनो हायाखैमोन लाबोबाय सुना होबाय स' गाइस माने दायो नै जोंहा गिरिधर फंबायखौबो लोगो मोनबाय आरोना बेवहाय बेबो ब्लग बानायगासिनो स' नोंथांमोना नुखाबाय थायो माने आंनि चेनेलाव फैबाय थायो ओमफ्राय दायो ढेकियाजुलिया जेनबाय आरोना टाउन क्लाबा হুগ্ৰাজুলি टीमजों भाई मादि नांगौ खेलाखौ नायनानै फार्स्टआवथ' गाज्रिनो मोनदोंमोन आङो बोरैबा जादोंमोन औ सेकेन्ड टाइम हाफ टाइमनि उनावसो एसे जबरदस्त जाबाय आरो मोजां जाबाय आरोना ओमफ्राय गल जागोन सानदोंमोन बिसो जाबाय आरोना जेनबाय माने ढेकियाजुलिजों सापर्ट दंमोन आरोना टाउन क्लाबजों किपारा गाज्रि इसोरना किपारा फाल्टु किपारासो गाज्रि रोंथारा आखायानो गब्लं ओरै आबलांदों मादि आबलांखो ओरै आबलांदों
महोदय उपस्थित थकानाय लोगो मसला गांव ज' गाइस दायो गेमा जोब्बाय जोंहा ओमफ्राय दायो मोनाबाय आरोना बिथिं जागासिनो आरोना प्राइज सेरेमनि जागासिनो ओरैजाय माने प्राइज रानगासिनो आरोना गाइस ज' माने जों दा मोनाबाय ओमफ्राय जों सानैया फैदोंमोन आरोना लोगोसे दायो खेलाया जोब्बाय मा ओमफ्राय बारा खामाय थाला जों थांसै आरोना गाइस बेनिफ्राय भिडिअ माबोरै जाखो नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा लाइक शेयार खालामना होबानो जाबाय लोगोसे साबस्क्राइब खालामना होआ नोंथांमोना जुदि गोदानै फैदोंबा थ' बिदिबा भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै आरोना लोगोसे